खुलुमबाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय दिनैनि भिडिअआनो जागोन दाख्लै जे 31 मार्च बे खालि दाख्लै बावै थांनाय भिडिअआव माखासे आंनि गोरोन्थि जादों बे गोरोन्थियाव आंनि भिउआर्स एबा लोगोफोरा गोबां कमेन्ट खालामदों आरोना थेंक इउ स माच जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामदों जास्ट आंनि गोरोन्थिखौ नुनानैसो आंनि लोगोफ्रा कमेन्ट खालामदों नङासै होनबा जोबोद जोबोद थेंक इउ स माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय मानोना माखासे आंनि गोरोन्थि जादों बे भिडिअ माने मालायनि जिबनखौ आं मुलि होनानै खासैबासै बुथारनायखौ लोगोफ्रा गाज्रि नुदों जानो हागौ बेनिखायनो कमेन्ट खालामदों लोगोफोरनिफ्राय आरो खनसेबाव आं निमाहा बिहरनाय थायो माबाफोर गोरोन्थि जायो बे भिडिअखौ आं दानबाय आरोना गोबां भिउबो फैदोंमोन लोगोसे लोगोफोरा गोबां कमेन्टबो हरदोंमोन आरोना आं गावनो गोसोआव थानो हायैनि बे भिडिअखौ दानबाय आरोना लोगोफोर माबाफोर गोरोन्थि जायोब्ला खनसेबाव आरो निमाहा बिहरनाय थाबाय दा आं कलेजाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोरा नायलांबाय थाबानो जाबाय आरो A few minutes later. लोगोफोर कलेज फैदोंनि पुरा आसलफ्रा नै डिपार्टमेन्ट अफ पलिटिक्स साइन्स साइन्स माबा एसेमेन्ट होदोंमोन आसलफ्रा नै पुरा फैदों आरो कलेजाव लोगोफोरजों दसे कलेजाव बेरायदों र' ओरैजाय कलेजनि भिउआ नै लोगोफोर पुरा ये मेन गेट आरोना जोंनि कलेजनि ओरैजाय सिमेन्ट सापरि कलेज गाइसमोन लोगोफोर जोंनि सिमेन्ट सापरि कलेजनि भिउफोरखौ देखायनि आरोना नायलांबाय था लोगोफ्रा ओरैजाय आरोना नैबे जाहैबाय गार्ल्स हस्टेल ओरै नायबानो जाबाय लोगोफोर पुरा ओमफ्राय नै ओरै फिल्डआव थाबाय आरोना सिमेन्ट सापरि कलेज गाहायाव देखायनि आरोना लोगोफोर नायलांबाय था नैबेयो गोजौसिनमोन आरोना एबार सेकेन्ड फ्ल'राव ओंखारबाय आरोना सेकेन्ड फ्ल'र ओरैजाय ओंखारबाय आरोना लास्ट फ्ल'र ओरैजाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंनि क्लासरुमा ओरैजाय जोंनि बड' डिपार्टमेन्टआ गोजौआव थाबाय आरोना नायलांबाय था लोगोफोर गाहायाव देखायगासिनो बेनो आरोना लोगोफोर सिमेन्ट सापरिनि भिउआ सिमेन्ट सापरि कलेजनि भिउआ बेनो बिराद सेफस गोजाना नोंसोरो ओइ बिराद सेफस ना नोङो मिक्सार टिक्सार जाग्राबा डेन्जार सेफस गोजा फावलुथार माने जाहोब्रा ट्रेड माबायदि मिक्सार जाग्राथारा बिराद सेफस गोजा लोगोफ्रा नाङा एकदमबारे फाल्थुथ' नङा अबसे नुवाखै सावलुनथार माने बेनो लोगोफोर सिमेन्ट सापरिनि भिउ आरोना सिमेन्ट सापरि कलेज दा थांनो ओंखारबाय आसोलफ्रा नै आंबो थांसै आरोना नायलांबाय था थ' थांसै सोरो हा अरन अबाव अया नंगौना नङा जाखो लोगोफोर कलेजनिफ्राय ओंखारबाय जों थांनो न'आव नै जोंना बसफ्रा आयो मालदार दा इयो आसोला नैबेनो मेन गेटआ जोंना माने जोंना सिख्लाफोर एकाउन्ट बेलेन्स नायनोबा जोंना मेन गेटआ बेनो लोगोफोर सिमेन्ट सापरि कलेज
नैबेनो आरोना मेन गेटआ वाव बे गथ'आ एसे खल्था गरमलै बेनो आरोना जोंना मेन गेटआ थ' लोगोफोर ओरैजाय पार्क लाबाय ओमफ्राय मेन गेटआ बेयो ओरैजाय लान्च खालामग्रा बेनो आरोना रडआ कलेज रडआ बेखिनियानोमोन लोगोफोर भिडिअआ बाय बाय